इलेक्शन जोबनाय लगे लगेनो जोङो एबार टटेल माने 15,000 अनएम्प्लयड इयुथ्सफोरनो जोङो 2 लाख थाखाखौ जों होनो हागोन। हेलो गुड मर्निं। गोबां लाइमोनफ्रानो आंनाव मेसेज हरदों आरो सोंदों जे 100 crore 2 लाखनि स्किमखौ मोनगोन ना मोनला होननानै गोबाङा सोंगासिनो दङ। दायो अलरेडी माने सेगा प्रिन्ट जाजोब्बाय, लिस्टखौ जोङो 12 दिननि आवगावनो फाइनाल खालामखाजोब्बाय। दायो गोदानै आरो सोसननो हानाय नंला। किन्तु इलेक्शन जोबनाय लगे लगेनो जोङो एबार टटेल माने 15,000 अनएम्प्लयड इयुथ्सफोरनो जोङो 2 लाख थाखाखौ जों होनो हागोन। जेबो सिन्था खालामनांगौ गैया। इलेक्शन जोबनाय लगे लगेनो एप्रिल लास्टनिफ्राय जोङो आरोबाव गोदान लिस्ट लाफिनगोन, सेकेन्ड लिस्ट। आरो बे फैसा होनाया कन्टिन्यू सोलिबाय थागोन। बेखौ लानानै जेबो सिन्था नांगौ गैया। जोङो बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख थाखा होनाय, बिजनेस मावना जानो थाखाय जोङो बेखौ कन्टिन्यू जोंनि गभर्नमेन्टआ होलांबाय थागोन। आरो जोङो इलेक्शन जोबग्रोमोनानो लिस्ट बानायफिनगोन। आङो नोंथांमोनखौ खावलायदों, दायो गोदानै जों आरो रावनिबो नाम सोसननो हानाय नंला। अलरेडी एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जाखाबाय फाइलआ। दायो सेकआनो प्रिन्टसो जागासिनो दङ। जोङो 20 तारिखनिफ्राय रानगोन आरो नोंथांमोना गोदान एप्लाइनि थाखाय आरोबाव 2 मास टाइम नेनांगोन। आरो नोंथांमोना बयबो मोनलांबाय थागोन, जेबो सिन्था खालामनांगौ गैया। थेंक इउ।